लोगोफोर बुहुमाव गासैबो मानसियानो अबेबा समाव खाफाल गोनां जाफ्लाङो। नोंथाङाबो समाव खेबसे नङा खेबसे बेफोरबायदि खैफोदनिफ्राय बारग'खांबाय जानो हागौ। बेफोरबायदि माखासे खाफाल गोनां सुबुंफोरनि केमेरायाव सेबखांजानाय भिडिअफोरखौ नोंथांमोननो देखायनि। दानिया नायलांदो नैबे माखासे भिडिअ फुटेजफोरखौ। बेखौ नायदो लोगोफोर, लामा बारस'नाय टाइमाव थाल लायाबा माबायदि जायो। जुदि बे ड्राइभारा हरखाबै ब्रेक हमामोनब्ला मा जागौमोन भगबानासो मिथिसिगोन। ओंखायनो लोगोफोर लामा बारस'नाय टाइमाव फारनै साइडथिंबो नायनानै लामाखौ मोजाङै बारस'नांगौ। दानिया बेखौ नायदो लोगोफोर, गारिया थोंजों लामाजों थांबाय थानाय समाव बे हौवाया गारिखौ हरखाब लाखियामोनबा बे गथ'आ मा जागौमोन? गाहायनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर लोगोफोर। नैबे मानसिखौ नायदो, गारि सालायबाय थानाय समाव हरखाबै उन्दुलाङो। जानो हागौ बिथाङा मेगन मोदै लानानै गारि सालायदोंमोन बा माबा मोनसे जाथायनि जाहोनाव बिथाङा बेहोस जादोंमोन। गारिखौ बियो सालायनो रोङाखैबाबो गारिया हारसिङैनो खारबाय थादोंमोन आरो स्टारिंआ हारसिंनो गिदिं गिदिं जा लामा मोनदों बेजोंनो खारदों। अब्लाबो बिथाङा थाल मोनाखैमोन आरो जेरावबो सौदावालासे थाबथायालासे गारिया खारबाय थादों। बिथांनि खाफालखौ मानिनांगोन, बिथाङा एसेबां गिदिर जाथायाव गोलैदोंबाबो बिथाङा हठात थाल मोननानै गावनि स्टारिंखौ दांफिननानै गारिखौ सालायफिनो। लोगोफोर नैबे भिडिअखौ नाय, सीसीटीवी केमेरायाव रेकर्ड जानाय मोनसे गिख्रंथाव जाथाय। बै मानसिखौ नाय, गारि बारस'बाय थानाय समाव गंसे गारिया फैनानै बिथांनि जिउखौ थेर बेथेर खालामजोबसिगौमोन, नाथाय बिथाङा बाइकखौ बाहालदि बिथांनि जिउआ जेबो जायाखिसै आरो बिथांनि जिउखौ जिउ गोलाव साननानै लानांगोन। जेबो खहाबो जायाखिसै, आघातबो मोनाखिसै। बेखौ नाय लोगोफोर, बियो गोख्रै गाखोफिननो हायामोनब्ला आरो गुबुन सासे मानसिया बेखौ हेफाजाब होआमोनब्ला बेनि जिउआ जोबबायमोन। बिथाङा भिडिअखौ नुफिनदोंब्ला ओरैबायदि गिफिनबाय जानांगौ। लोगोफोर, जों आजिखालि बाइकजोंबो गोजान गोजान जायगा बेरायहैयो। बिदिनो जों हाजोआव बेरायहैयोब्ला सालायनायनि एक्सपिरियेन्सआ बांसिन जानांगौ। आरो रोंगौ होननानै बाराद्राय स्पिड सालायबाबो मालानि समाव मा जागोन रावबो जेबो बुंनो हाया। बिनि फिथाइखौ बिथाङा मोनबाय आरो थैहां थैहाङैनो बारग'बाय। ट्राक ड्राइभारा लासै सालायनानै साइड लायामोनबा बे मानसिया मा जागौमोन बेखौथ' बुंनांला, सानहरबानो बिराद गाज्रिखौ नुहुरखायो। आरो बिथाङाबो नायफिननानै बुजिबाय जानांगौ। बेहाय नुनो मोनदों सानै मानसिया गंसे गारिनि खिथु उनाव थाथ'नानै माबा माबि रायलायदों। बेनि उनाव सासेया गिदिंनानै फारसेथिं नाहरो, अब्ला बेनिथिंजाय ओरैबायदि स्पिड गारि फैगासिनोमोन। बिथाङा ओरैबायदि लाक्कि, एथ'ग्राब गिदिर गारिया फैनानै बेखौ सौनो नागिरदोंमोनब्लाबो जेबो जायासै। बे मानसिनि खाफाला एदिनखालि बिराद मोजांमोन, फैबाय थानाय गारिखौ नुहुरगोना खारग'गोरनो हादों। बेखौनो होनदों लोगोफोर, थैनांगौ सम जायाबा जम राजायाबो लांनो हामारा। नैबे बाइकनि मिटाराव नाय लोगोफोर, गारिनि स्पिडआ बेसेबां स्पिडआव दं हमनो हागोन। बेबायदि स्पिडआव सोरबा बारस'देरनानै होयोब्ला बोरैबा नांफ्लाङोमोनब्ला सानैहाबो बिराद खहा जागौमोन। बे मानसिनि गारिनि स्पिडआ बिराद स्पिडआव दंमोन आरो बारस'ग्रायाबो हठात बारस'नानै होदों। दायआ सोरनि जागौमोन कमेन्ट बक्सआव लिरनानै खोन्थाहर लोगोफोर। नैबे बिथाङा गारिखौ मा साननानै सालायामोन गावसो मिथिसिगौ, ना थेन्थ'नानै सालायदोंमोन। खिन्थु सिगांनि गारिखौ रोखा रोखा नुहुरखायो, थेवब्लाबो बेबायदि जाबाय। जेयानो जादोला नैबे मानसिया ट्रेन फैनायनि सिगां रेड सिगनेल होनानै दोननायखौ नुसेयावबाबो लामाखौ बारलांनो नागिरदोंमोन, नाथाय बे समाव बिथाङा जेबो मिन्थियाखै बेजों माबायदि जागोन। दा बिथाङा बेनि फिथाइखौ मोनबाय। बियो जुदि एथ'ग्राब इमारजेन्सि देखायामोनब्ला बेफोरबायदि खहा जेबो जानाय नङामोन। बुंनो थाङोबा जोंनि लकेल एरियायावबो बेफोरबायदि रुल्स सिफायग्रा बिराद दङ, नंगौना लोगोफोर?
बयहाबो गाव गावनि जिउनि थांखि दं आरो थांना थानायनि मोन्थाय। बेनि थाखाय जोङो सानफ्रोमबो गाव गाबाव खामानि मावनानै थानो गोनां जायो। नाथाय बे नङाखि मोनफ्रोमबो खामानिखौ हाखु दाखु मावनांगौ। बेहाय नुनो मोन्दों कि बे मानसिया अभारटेक खालामनो थाखाय हाखु दाखु जायामोनब्ला बेफोरबायदि जेबो जानाय नङामोन। गावजों लोगोसे दस्राखौबो खैफोदाव खोलैफानाय जासिगौमोन। लोगोफोर, दिनैनि बे 10 खाफालगोनां सुबुंफोरनि सोमोन्दै माबाफोर बुंनो सानदोंब्ला कमेन्ट बक्सआव बुंहरनो हागोन। बेफोरबायदि जाब्रबथाय जाथाय आरो माखासे खाफाल गोनां सुबुंफोरनि सायाव बेफोरबायदि भिडिअखौ जों आरोबाव लाबोबावनो नाजागोन आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन गोमोथाव सोमोनांथाव फेक्ट्सफोरनि भिडिअखौ मोननो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार खालाम। गोजोन्थों।